खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 23 एप्रिल 2023 बाराय जाबाय रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। थांनाय 3 बैसागोआव गावनि लोगोफोरजों बिकि दैमायाव दुगैनो थांनानै दैयाव गोमाना थानाय मनज बर'नि गोथै सह'खौ 6 साननि उनावसो मैया बिकि दैमानिफ्राय बोखांबाय। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय उन्निकुरि ब्लकनि नवीन बर'नि अनजालु फिसाज्ला 27 बोसोर बैसोनि फिसाज्ला मनज बर'खौ थांनाय 3 बैसागोनिफ्राय एसडिआरएफनि हानजाया दैमायाव नागिरनाय जादोंमोन। नाथाय एसडिआरएफनि हानजाया गोथै सह'खौ बोखांनो हायाखै। गामिनि रायजो राजाफोरासो बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पानबारिनि बरगाव 3 नं लखि जरायाव सानै मोजां मोननाय हिन्जावसा गथ' आरो हौवासा गथ'आ गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ दौलें लानानै फोजोबनाय जाथायखौ लानानै ओनसोलजों लोगोसे बर' हारिया गिखांनाय फोरमायदों। लोगोसे आथिखालाव बे खौरांखौ लानानै ससियेल मिडिया जेरै इउटुब फेसबुकफोराव गोबां सावरायगासिनो दङ आरो बेबायदि जाथाया जोंनि हारियाव गोदान नङा आरो बे जाथायखौ जोंनि हारिनि बा बर' हारिनि आफाद गौथुमफोरा एवारनेस होनानै दबथायनो नाजानांगोन। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय 2 नं बामुनगावआव सासे सुबुंनि गोथै सह'खौ गारना दोननाय थासारियाव पुलिसआ बोखांनो हादों। उनाव गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जादों। नाथाय बे थैनाय सुबुङा सोरमोन, बबेनिमोन, मा मुंमोन आरो बेखौ सोरबा बुथारखो ना हारसिंसो थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। बैसागो बोथोरावनो आसाम पुलिसआ सासे ड्राग्स फालांगिरिखौ गुलि गावदों। नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कलियाबराव सासे ड्राग्स फालांगिरिया आसाम पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमा नाजानाय समाव पुलिसजों गुलि गावजानानै गोब्राब जोखोम जादों आरो गुलि गावजानाय दायनिगिरिखौ थांनाय शुक्रबारनि हरनि समाव पुलिसआ सामागुरिनिफ्राय एरेस्ट खालामदोंमोन। बे समावनो दायनिगिरिया खारखोमा नाजादोंमोन। गुलि गावजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय साद्दाम हुसैन। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। मिज'राम रायजोनि मामित जिल्लानि सिङाव थानाय पाइलें टाउन साखाथियाव गंसे पिकआप ट्राकजों आरो गंसे ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 6 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। थैनायफोरनि मुङा जाबाय देबकुमार चाकमा, बनमता, आयुषी चाकमा, सिकी चाकमा आरो काजला। बैसागो बोथोरावनो गिथाव बाथाव बम ब्लास्ट खालामनो नाजादोंमोन नाथाय जाफुंसारासै। पान्जाब रायजोनि ताराननि सिङाव थानाय गुरुद्वारा श्री दरबार साहिबाव गंसे पार्किं खालामग्रा जायगायाव गोथां बमाखौ बोखांनो हादों। जेब्ला सासे सुबुङा जायगाफोरखौ फोसाबगासिनो दंमोन बे समावनो बे बमाखौ नुनो मोननायनि उनाव पुलिसनो खौरां हरनाय जायो आरो पुलिसआ बम स्क्वाडनि हान्जाखौ लाना फैनानै जाथायसालियाव फैनानै बमाखौ डिसकानेक्ट खालामनाय जादों। नाथाय बे बमाखौ सोर ब्लास्ट खालामनो नाजादोंमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नो हायाखै। बे समाव बे जायगायाव अपारेशन खालामनाया सोलिगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामगासिनो दं बिथांमोनहा खालामबानो जाबाय जाहाथे जोंनि गोसोआ बोलो मोनो।